10,323 Bodol ni joining khainani Koimwng Bulai narakliya angai talari Laikha tini Hezamara IS office haino hai yagulo sidai thanani usi te Hezamara block ni video thangma yagulo tala fioglai Koimwng Bulai Yaphar Laikha IS office tini koklam salaiman tamo ni bisingte tini narak jaka जों दिनै जोंनि दस्रा टेस्टनि बिसिं जों फुंसिम फाइलेजाक अफिस टाइम एबन दाग बुसुक दामखा अमा हाइजराबो जों जोंनि हेजामारा ब्लगनि भिडिअ फाइका भिडिअ सार संरक बाय जाय जोंनि असिरो फाइका जों गरबे कक सालायका सालायमा यागुलो गायसा मेमोरेन्डाम रैखा जोंनि आइएस सारनो टु दा डाइरेक्टर जों 5 दिननि बिसिं समय सानका जाहाथे सिनोबनो नाययाखौनो जों रिजनिं खालामना बागै आं डाइरेक्टर होइते तमनो 5 दिननि बिसिंगो नंनि बखाक्तै वानसुक जायगा होइतेबा साखालि जायगा के नंनि वानसुक मुंदिके नंनि यापिर बियां बखाक सेनो जों तेबो कतर खलाय आन्दोलन खलायनाय जों सुबाय थागिया तन बागि होबा जों आरटीआई खलाय फ्रम सुप्रीम कोर्ट जों साइमान कचिन चाकरि थांगिया ओनलि 462 जनासो चाकरि थांगो ओ जागा 10323 सुनै कुनु गरै जोंनि बुमुंगै कुनु फानो अ केसो इनभल्व गरै जोंनि चाकरि थांगिया आबोनि बागै जों दिनै ओ जागा फाइमा सपायो जों 5 दिन परे फानो जों माहाय कुनु रिजाल्ट काहामाय आंनाकाय जों आबोनि यागलो जों तामु खलाय न खलाय आबो तो जों जोंनि दलक बाय जों तेबो सालायनाय बरबे सालाय जों 5 दिन परे ना साइमानाय ताम खायना खाया ताम खायना खाया नि सिनिमु आनि बुमुंखाय नरतम देबरमा बो रोंनगो फोरोंतो आनि स्कुल खाय देब्राय डीएसपी एसबी स्कुल पिलेनो आं सानाय जे आं डिपार्टमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभआ जेटा मिडिया ब्रिफ खायनानि फाइपाना जेहेतु नरक साइटं हाबा आं मासासिनाय पिलाको हमगायब्लानो जे बरक सुप्रीम कोर्टनि कोर्ट अफ बरकायसा आरटी फाइल केका आपुनि मोनसे बर जइन खायना हने फाइल या आनी हायर अथॉरिटी है के माने हेड ऑफ द डिपार्टमेंट होते आनी कोनो हम हाई ऑर्डर जाते जे बोनी जॉइनिंग लेटर न यासागनि बागे आबन बायखे आं जॉइनिंग लेटर यासागलिया किया अपने ओलोखे बरक अन्य ताला आनी ऑफिस नि जे आनी ऑफिस रोनो बरक ताला लायखा रमान पड़ेखे आंगानि हायर अथॉरिटी न कोन क्लाइमा साहोका इवन पुलिस ममा रिंखा पुलिस रिंगमान पड़ेखे भाई पुलिस ताला फुट पाया इन परे बोनी रिप्रेजेंटेटिव सह आनी वीडियो सार बटंगो बरक सह जों कायसा म्यूचुअल एक्ट अंडरस्टैंडिंग पाया जे कायसा पब्लिक रिप्रेजेंटेटिव कायसा पब्लिक मेमोरेंडम बरक याफारनाय नि बरक सालायखा तो पब्लिक मेमोरेंडम तो यासक मान होने आं यासका एवं अपन बागे आं ताबो बरक बं मेमोरेंडम जसमानि आको मेंशन खाय आं ने हायर अथॉरिटी न याफार ककलाम न तामनो सालायका ककलाम तो बरक जे सामान हिकेबनो बरनो जॉइन खायने रेना नखुन अकंनो बरक बार दार खायनो याबा जेतो बंनि अपॉइंटमेंट लेटर होकरी अनेक किछु होकरी अब माने जेटा जॉइन खायना बागे जे आंगनि कागज रक अब होकरी सुप्रीम कोर्ट नि जे ब्रक आरटी केमेना अब सिमिसे आबन मिलटा नारगमाय जेकुनो चिन्तो सामने जे जेकुनो कायसा साकरि जॉइन खायना हिकै अब हेड ऑफ द डिपार्टमेंट नि बिनि अपॉइंटमेंट लेटर नांगो जॉइनिंग लेटर नांगो जॉइन लेटर सिंबाय जे सुप्रीम कोर्ट नि जे आरटी बिसिम केबनो जॉइन खालामो अब चिन्तो